Hey guys, welcome back to our channel. नोंथांमोनखौ जोंनि चेनेलाव आरोबाव खनसे बरायहरनाय थाबाय। जोङो सिगाङावहाय मोनसे ब्लग हगारदोंमोन जेरावनाखि जोङो डान्स प्रेक्टिस खालामदोंमोन आरोना आगै फ्रेस मिटाजों आंजों आरो नोंथांमोननो जों खोन्थादोंमोन जे 15 तारिखावहाय माने बे मान्थनि 15 तारिखाव जोंहा मोनसे प्रग्राम जागोन होननानै ओमफ्राय दा बे प्रग्रामा केनसेल जाबाय दा नोंथांमोननो जोङो बे मोसानायखौ दिन्थिफैनो हालासै माने दिन्थिनो हायासै आरोना ओमफ्राय दा बिनि थाखायनो आगैजों आंजों माने जों सानैजोंल' नङा गोबां आगैमोनबो दंबावो ओमफ्राय मोनसे कभार डान्स नोंथांमोननि थाखाय लाबोगासिनो दङ दा बे कभार माबायावनो डान्सआवनो आरो बिहाइन्ड द सिन मा जायो एसे जों देखायलांनो ट्राइ खालामसै आरो भिडिअ हगारियाबो गोबाव जाबायना थ' नोंथांमोना इन्टारेस्टेड बा जोंनि भिडिअखौ नायलांबानो जाबाय थ' भिडिअखौ स्टार्ट खालामसै सरपना salah hati lama mengjebay mato lameawनो जोबथारना माया gina ayo hapotjोब नै ayo ओंखायनो एसे रानथें जानांगौनो औ जों बायदि बारदो आयु सासे गाग्रा थाहाबो फेसबुकया गाबथाग्रा सरबनास आयु खुन्थेंला फैगोन आस्ते आस्ते जै हानायनि How romantic! फैदा मेंजोबखाबाय दानो औ आहारि जोंना ओंखायनो हामनांगौ हाम एसे जों बायदि रानथें जाना औ आयौ बाय सका सान्दुङा सरपना माबाया टाइमिंआ बार खोलो-खोलोनो अन्थाइनिफ्राय साबसिन जाबावबाय मोसानो बालाया बाला नङा नैबेखौ Smile please thank you अखा मा अखाया एसे बुजानांगौबोनो बारा आराम थानो मोना
नेचारेल बाबल जा मोजां जायोना दहायना बांसिनमोन जुरुं बानाय जागोनलायखो दे बानायलाय आगै बा मोजां नुयो दा साव आया लाबोना टकस खालामनां दा नोंथांमोननोथ' जोङो देखायबाय माबायदि जेन'बा सान्दुङाव अयथासार होननो नांला ओमफ्राय गोसोम जाजोब्बाय सान्दुं खामजोब्बाय आलदा कालार जाजोब्बाय खर जाजोबनाय माने अयथासार खिन्थु बिराद मोजां मोनो आरोना भिउआहाय सालाकाटियाव ओमफ्रायो दा नोंथांमोन सखसखामोन जायगाया ओमफ्रायो जेन'बा सोर थांफेराखै थांनानै नायबानो जाबाय जायगाखौ भिउआ जोबोद मोजां ओमफ्राय नोंथांमोना गोबाङानो मिथिगोन खिन्थु जास्ट खोन्थानानै होबाय आरोना आङो खोन्थाफिनबावबाय मिथियोबाबो ओमफ्राय दा बे भिडिअखौहाय नोंथांमोना फ्रेसमिता बसुमतारी बे चेनेलाव थांनानै नायबानो जाबाय बेयो होगोन बे आगैया होगोन गावनि चेनेलावनो बेनि चेनेलखौ जोङो डिसक्रिपसनाव होगोन जोङो लिंकखौ नोंथांमोना थांनानै नायहैबानो जाबाय जोंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय थेंक इउ सो माच लाभ इउ अल बाय बाय